खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 सेप्तेम्बर 2020 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिन लादों मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा देहाया मोजां थानाय नङा बिगुरनि बेरामाव गोग्लैगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैगोन रांखावरियाव मोजां नङा बेफार फालांगियावबो मोजां नङा गोबां खहा जागोन गोसोआव टेनसना बांगोन सोरजोंबा गाज्रि मोनजागोन गोसोनि जिंगाया बांगोन सोरबा लोगोनि जोहै खहा जागोन सांग्रां थानाया गाहाम गुबुननिफ्राय जेबो आसा दाखालाम गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहामसिन जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो अनजासोगारगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां एबा दावबायहैयोब्ला मोजाङै जाफुंसारगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन मिथुन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा गोसोआव जिंगाया बांगोन साननायफोरा देबारनांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ खुनुरुखुमै मावफुंनो हागोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा देहाया अदेबानि मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब लानांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थानाय नङा गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांगोन समाजाव मान मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा नाथाय फरायनायाव गोसो जनाय नङा सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गोबां बेले बेजे साननाय फैगोन सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन सांग्रां थानाया गाहाम मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननाय नङा रांखावरियाव मोजांद्राय नङा बेफार फालांगियावबो मोजांद्राय नङा गोसोनि साननाया देबारनांगोन न'खराव अदेबानि गोजोन थागोन गोसोआ जोबोर आला खाला जागोन देहाया बारा मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां सोरबा गोजाम लोगोखौ हरखाबै लोगो मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा देहाया मोजां थानाय नङा रांखावरियाव मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव
मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम होनजायो वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो गुबुनजों अनसायजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन सोरनिबा मोजां खामानि मावनानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन मावनो लानाय खामानियाव गोबां हेंथा फैगोन रांखावरियाव मोजां नङा बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ गोसोनि जिंगाया बांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैगोन समाजाव अदेबानि मान मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां देहाया मोजाङै थागोन न'खराव अदेबानि एना एनि जानो हागौ गोसोनि साननायफोरा गोरोबनाय नङा गुबुननि हेफाजाब मोननाय नङा गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन सोरनिबा बोसोन लानानै खामानिखौ मावलांनांगोन नङाब्ला जाफुंनाय नङा मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा खहा जानायनि सम्भाबना दङ न'खराव अनलायनाय फैगोन जेबो गोदान खामानिखौ दिनै जागायथ'यैआनो गाहाम गुबुननि हेफाजाब मोननाय नङा गोसोनि साननायफोरा टेबोर नांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल बिजनी आसाम नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो ट्रायलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com जानबुं नाम्बार 7002254729